मोनसे खावलायनाय जाय नोंथांमोना आइ लाभ इउ अरिजिनेल भिडिअखौ नायाखै नोंथांमोनखौ नायहैनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय जाबाय। लिंकआ नैबे भिडिअनि गाहायाव डेस्क्रिप्शनाव होनाय दंखायो। गोजोन्थों। नोंबो लादों र'। आं रोङा। नोंबो बिदि खामफ्ला। Ya nङा सिङाव। Ikan tangan anak. Baca, sorry. Sean. Magi phone neng ana. Neng ana. Sean. Isibang दंखायो इसेबां माजों जानानै मा नांबावगौ नोंलाय है जायाखै डायलग जायाखै Camera. Action. जेबो नाया फैसा गैया खालि सोखा जायासै फैसा गैया जेबो गैया आंनाव फैसा गैया थाइसेबो Oh, aku nama saya sudah. Action. Valentine di kali malai. Kali. Bohaba. Bohong. Yes. Action. Valentine di kali malai kasih girlfriend bor. गासैबो नेरि खालामगोन Action. बहाबा पार्क रेस्टुरेन्ट हटेलफोराव जाहैयो नङा जाहैयो गैया Saya जा दाबो जोबाखै नामा जोबाखैथ' Action. गिबियावनो जों Action. Promise? Promise. Action. Ini kurang dengan apa? Action. Nggak, nih, angin kena, angin kena, ini kan. Boleh kan, bis? Nung mama berbeda. Oh, itu. Jangan itu. Action. Kurli pasti bangga. Action. Apology. Action. Thank you, Zamba. Thank you so much. Action. Thank you, Zamba. Thank you so much. Đây là mạnh. Ini bukan lainnya. Action. Ông tưởng là खुलुमबाय नोंथांमोना जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक शेयर एन्ड चेनेलखौ सब्सक्राइब खालामनो दाबावसै आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होखा जाहाथे नोंथांमोना जोंनि लेटेस्ट भिडिअफोरखौ लोगो लोगो नुनो मोनो। गोजोन्थों।